बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर लाड्डु सिं बिथाङा सासे अपदार्थ अकर्मण्य आरो सासे माने जाख्ल'नाय करापसनाव लिप्त थानाय सासे सुबुं आरो बेखायनो जोङो बेखौ गोलाव समनिफ्रायनो दाबि लाखिबोदोंमोन बिथांखौ बिनिफ्राय सासपेन्ड खालामनांगौ होखारनांगौ नाथाय आसामनि रायजो बेंगिरि मानगोनां बिथां आसामनि गिबि मन्थ्रि बिथांमोना जिखिनि राइट टाइमाव स्टेप लानांगौमोन लायाखैमोन नाथाय एन्टि करापसन आरो CM भिजिलेन्सनि जि मोनसे इनकुवारि इनभेस्टिगेसन बेनि गेजेरजों बेखौ दायि मोननाय जादों एक्यूज्ड आरो एरेस्ट क्रिमिनेल कनस्पिरेसि एन'मेलिस फ्रड चिटिं 420 चार्जेसआव आरो बेखायनो बेखौ एरेस्ट खालामनाय जादों नाथाय बिथाङा बेल लादों आरो सासे एरेस्ट जानाय एक्यूज जानाय बेल लानानै थानाय मानसिया बड'लेण्ड ओनसोलनि बयनिख्रुइबो मर्यादापूर्ण मोनसे प्रिमियार इन्स्टिटिउसनाव बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव बिसि जानायनि खुनु नैतिक अधिकार गैया बेहा नैतिक राइट गैया आरो बेखायनो जों बिथांखौ होखारनांगौनि थाखाय बिथांखौ बिदाय होनांगौनि थाखाय जों आन्दलन खालामदों मानगोनां माने चेन्सेलर गभर्नर बिथांनो मेम'रेन्डाम हरदों CMनो मेम'रेन्डाम हरदों आरो जोंनि दाबि जोंनि आन्दलनखौ सन्मान होनानै आसामनि गभर्नर बिथाङा मोनसे फर्मेलिटि मेनटेन खालामनायनि थाखाय हाइ लेभेल मोनसे इनकुवारि कमिटि बिथाङा बिश्वरन्जन सामालनि नेतृत्वआव गायसनदों आरो बे 3 मेम्बार जि टीम दङ बिथांमोना बेखौ नायबिजिरगोन आरो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि VC बिथांखौ अलरेडि सुटियाव हरनाय जाबाय सुटियाव हरनाय माने मिनिङा बेनो बुजायो बे आरो मालाबाबो बे इउनिभार्सिटियाव फैफिननायनि परिबेस गैलिया आरो जोंनि दाबिया जाबाय बिथांखौ सासपेन्ड खालामनांगौ साख्रिनिफ्राय होखारनांगौ आरो बे कमिटिया जेब्लानो फैगोन एबसुआ बिथांमोनखौ लोगो हमगोन तथ्य पाति होगोन आरो जोंनि बाथ्राखौ जों क्लियारलि फोरमायगोन 1 आगस्तनिफ्राय इनडिफिनिट धर्ना बेयाव दङमोन बे धर्नाखौ जों आपातत बे समाव जोङो दोनथ'दों आरो बे कमिटिजों जों सावरायगोन आरो कमिटिनि प्रतिवेदन बे कमिटिनि जिखिनि तथ्य इनकुवारिनि सायाव निर्भर खालामगोन बिथांमोना जुदि राइट ट्रेकआव खामानि मावोब्ला जोङो बिथांमोनखौ बरायगोन आरो जुदि राइट ट्रेकआव खामानि मावाब्ला जोंनि आन्दलना कन्टिनिउ जाफिनगोन जोङो आसाबादि मानगोनां भाइस चेन्सेलर माने चेन्सेलर अफ दा इउनिभार्सिटि गभर्नर अफ दा माने आसाम गुलाब चन्द काटारिया जि इनिसिएटिभ लादों बड'लेण्ड ओनसोलनि फरायसा फरायसुलिनि इयुनखौ नायनानै नोजोर लादों आरो जोंनि दाबिखौ बिथाङा सन्मान लाखिनानै बे इनिसिएटिभखौ लाखिदों आरो बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव सोलोंथाइनि थासारि बेयाव मोजां माने जिउ दानायनि थासारिया आरोबाव बेयाव फैफिनगोन जों बेखौ मिजिंथिदों गोजोन्थों 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादा आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन